Hello guys, welcome to my YouTube channel. नोंथांनि YouTube channel बरायबाय ओमफ्राय नोंथांनि सिगाङाव फिन आरोबाव गोदान भिडिअ लानानै फैलायबाय नोंथांना भिडिअखौ मिथिखाबाय आं थाम्बनेल बा टाइटेल नायनानै बिदिब्ला नोंथांना भिडिअखौ उइदाउट स्किप खालामाजासे जोबजासिम नायलांदो लोगोफोर ओमफ्राय लोगोफोर आं दिनै नोंथांमोनजों मोनसे भिडिअ लाना फैदों बे भिडिअआनो जाहैबाय लोगोफोर आं दासो आं खामानिसो मावबाय दंमोन दे ओमफ्राय आं बे समाव दसे फेसबुक नायदोंमोन बे समाव आं मोनसे पस्ट मोनदों आरोना बे पस्टखौ नोंथांमोनजोंबो शेयार खालामनोसै होननानै आं भिडिअ बानायब्रबनाय जाबाय आरोना आं दा नै औवा दानगासिनो दंमोन नै ओमफ्राय बे पस्टआ मा होनना बुङोब्ला बे पस्टआ जाहैबाय लोगोफोर जन खारजिया मा पस्ट होदों नोंथांमोना जाय जन खारजिखौ फल' खालामो बिथांमोना मोनथिखाबाय जानांगौ नुखाबाय जानांगौ ओमफ्राय जाय फल' खालामा बिथांमोना नुवाखैबो जानांगौ बेनि थाखायनो नोंथांमोनजों नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय जाबाय आं दा नोंथांमोननो जोंना बेटा गिदिर जन खारजिया मा लिरना होदों आं नोंथांमोननो बेखौ फरायना होनो नागिरदों आरोना नोंथांमोननो आं स्क्रिनाव होगोन नोंथांमोना स्क्रिनाव होनायखौ फरायबानो जाबाय ओमफ्राय आं नोंथांमोन दा बेखौ फरायना होनि मा होनदों बाव गोजोन फुंबिलि रायजोफोर गुवाहाटीनिफ्राय जाजेनबाय मिशना बिथाङा बिदि लिरदों ओमफ्राय बाव मा लिरबावदों आं फरायबावनि सोर दस्रा हारिनि हौवाजों दं आरो सोर गाज्रि खामानि मावगासिनो आंनि मेसेन्जाराव हरजोब बिथाङा बेफोरबायदि लिरनानै पस्ट होदों आरोना बिथाङा माबा मोनसे एक्सन एबा बेफोरनि सायाव खामानि मावबोनो हागौ आरोना बिथाङा दायो नैबे पस्टआव ओमफ्राय आं बे औवाखौ मानो दानदों होनबा दाबो दानख'जोबनो हायाखै आरोना सिंखावजोबनो हायाखै दंबावो ओमफ्राय आं बेखौहाय मा मावनो नागिरदों होनबा बे औवाजों आङो दर बानायनो नागिरदों आरोना दर लामानि गेट लहानिथ' होनो हाया नालाय वालबो गैया साइड बेराया जोंना औवानि जोब आरोना बेखौनो आं नोंथांनो देखायनो रावहाय होनो नागिरदों बे दरखौहाय नैबेयाव होनो नागिरदों आरोना नैबेयाव गेट जों ओरै होनो नागिरदों औवानि एकदम नैबेबायदि दुमना होगोन आं बेबायदि ददनो जोरो आरोना बेबो औवानियाबो ओमफ्राय नै बेनो आरोना लामानिफ्राय नाहरबा साइस नुगोन बेखौनो मावगासिनो दं ओमफ्राय बेयावनो आं बे पस्टखौ मोनदोंमोन ओंखायनो नोंथांमोननो गुसुंब्लाबो भिडिअखौ लाना फैनाय जादों आरोना हायाखै सिंखावबावनांगौ दं सैबावनांगौ दं सैनानै होफैनोसै ओमफ्राय लोगोफोर आं भिडिअखौ बारा गोलाव बानायला आं नैबे खामानिखौ मावग्रोजोबना लानो ओमफ्राय नोंथांमोननो बे खामानि मावनायखौ आं देखायबाय थाला जानाखि आं मा मावनो नागिरदों बेखौ नोंथांमोननो एसेबाबो खिथाबाय ओमफ्राय मारै खामानिखौ मावगोन आं बेखौ नोंथांमोननो खिथाबाय थाला आरोना भिडिअखौबो बारा गोलाव बानायला भिडिअआ गुसुं जाबाय आं बे आपडेटनि थाखायल' नैबे भिडिअखौ लाना फैनाय जादोंमोन ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक शेयार साबसक्राइब खालामथारोना लोगोफोर हाजासे शेयार खालाम ओमफ्राय 4K जाथारसै ओंखायनो नोंथांमोना हाजासे शेयार खालामो 4K खालामना होबानो जाबाय ओमफ्राय दिनै भिडिअआ एसेनोसै बाय